नों दाय मावदों दिनै नोंथ' सानसे नङा सानसे हमजाखागोन नङा होमबा खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो दिनै आं जेबो ब्लग भिडिअ लाबोआखै दिनैहाय मैया जि जालांनाय जाथाय क'क्राझारावहाय बिनि सोमोन्दै आङो फंनैसो लाइमोनफोरनि सायाव लोगोसे गारजेन बिथांमोननि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सिगांदों आङो दहायो माने भिडिअखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों आङो ओरैबायदि दुखु मोनदों आंनि गोसोआसो मिथिगौ आरोना ओरैबायदि गाबखांनो ओंखारदों आंखौ सासे बिमाया माबायदि गाबखांदों माबोरै बिदि जानो मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो आंनि फिसाखौ देथारदों आसि दिख्रुबदों मेगन नेख्र'दों आंनि फिसाखौ देथारदों आंनि फिसाखौ देथारदोंसो बाबुमोन आंनि बे जाथायनि सोमोन्दैथ' बयबो मिथिबायानो जानांगौ आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर आं जोंखौ बुजायनो सानो दिनै नोंसोर गाव गावखौल' सानो नाङा मिथिबायना नोंखौ सोर जोनोम होदों नोंनि बिमा बिफाया सोर बेखौ गोसोखांदों नोंनि सायाव मा सिमां दं नोंनि बिमा बिफाया नोंखौ मानि थाखाय फोरोंदों बेखौ सान नोंसोरखौ एथ' खस्थ' फोरोंनानै एथ' खस्थ' खामानि मावनानै गरसे गरनै थाखा दिहुननानै नोंसोरखौ गोजान गोजानाव फरायनो दोनहरो हस्टेलाव दोनहरो ओमफ्राय नोंसोर मा खालामो जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय बेफोरनोसै आरोना गेम गेलेनाय मा जागोन बेबायदिबो गाव गावनि जिउखौबो जानानै लानाय लोगोसे मा जागोन नोंसिनि बिमा बिफानि जिउखौबो जानानै लानाय जायो नोंसोर मा खालामदों नोंसोर मोजां मावदों बिमा बिफानावबो मोजां गोहोम गोलैगोन नोंसोर गाज्रि मावदोंबा बिमा बिफानावबो गाज्रि गोहोम गोलैगोन नोंसोर बयबो सांग्रां जा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर दा फरायफुनाय नोंसिनि सायाव गोबां मिजिं दङ नोंसिनि बिमा बिफा गामिनि फोरोंगिरिफोरनि समाजनि हारि हादर गासैबो नोंसिनि सायाव नोंसोर जुदि लोगोजों लोगो बेबायदि इनाय खामानि मावनो लायोबा गावजों गाव बुथारनाय खोमालायोबा नोंसिनि बिफाफ्रा गोजान गोजानाव थांनानै साख्रि मावहैयो एसेबां खस्थ' बुजिना नोंनि जिउखौ सोर दागोन नोंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन नोंसो दागोन नङा होमबा ओंखायनो बयबो फंबाय बिनानावफोर देरफुनाय समाव लोगो सायख'नाया जोबोद गोनां लोगोखौ सायख'नो रोंनांगोन लोगोनि थाखायनो नोंबो गाज्रि जाफानो हागौ सोर लोगोआ माबायदि बेखौ नों मोजाङै नायबिजिरना नायनांगोन आरो मानो गावजों गाव बुथारलायनाय बेलाय सोरबा सासेया गोरोंसिन जायोब्ला माने मेगन सानाय इनाय खालामनाय गोरों जादों गोरों जानो होना नोंसोरबो चेलेन्ज लानो हायो मोजां फराय नोंनि गाज्रि हुदाखौ गार मानो बुथारनानै माने फिजिकेल पानिशमेन्ट बिनि उनावहाय आं माखासे गार्जेनफोरनि सायावबो बुंनो सानदों आरोना माखासे बिमा बिफा दङ जे गावनि फिसाया मा खालामदों मबाइल लानानै मा खालामगासिनो दङ बाइक लानानै मा खालामदों लोगोफोरजों थानानै मा खालामदों बेनि सोमोन्दै जेबो उदिस लाया बिराद दुखुनांथाव बयबो गार्जेनफ्रा गाव गावनि फिसाखौ मा मावदों बियो सोरजों लोगो जादों बहाय थांदों बेखौ उदिस लाबाय थानांगोन नङाबा जोंनि इयुन जोलैफ्रा देरफुनाय लाइमोनफ्रा मोजां लामायाव फैनाय नङा बांसिनै सेंग्रा गथ'फोर आरो बुंनो थाङोब्ला सिख्लाफोरखौबो बुंनो हायो गोबां दङ सिख्लाफ्राबो बेबायदिनो ससियेल मिडियायावबो माखासे भिडिअफोर गोसारलाबाय थायो बिराद गाज्रि गाज्रि भिडिअ बिमा बिफा गैयि बायदि बिदा फंबाय बिब' बिनानाव गैयि बायदि ओरैबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ खालामो बुंनानै होयो एसेबो मान सनमान गैया लाजिनाय गैया ओंखायनो गाव गावनि फिसाफोरखौ नोजोर लाखि बादा हो बेबायदि गाज्रि आखु नुयोब्ला आं बेखौनो खावलायो आरो
गारजेन बिथांमोननिसिम दिनै सासे बिमाया ओरैबायदि दोरफो दोरफो गाबखांदों। बे मानि थाखाय जादों? मानो एसेबो बुजिनो रोङा नोंसोरो? दायो बे जाथाया जालांबाय आरो माखासे देरफुनाय गथ'फोर गासैबो नोंसोरबो बुजिनानै ला। मोजां आखु सोलों बयबो। जौ सिगारेट गान्जा बेफोर सोलोंथाइखौ टटेलि बन्द' खालाम। आं बेखौनो खावलायो। फंबायफोर मोजां लोगोजों लोगो जानो नाजा। गावखौनो सांग्रां खालामनानै ला। मोजाङै फराय। गाव गावनि सिमांखौ साक्सेस खालामनो नाजा। जाहाथे बिमा बिफानि सिमाङा सोराङाव फैयो। बिमा बिफाखौ नायफिननो हायो। बेबायदि फरायसा समावनो जिउ खोमानानै लाबा बोरै जानो? गोजाननिल' जायगा नङा बियो। गोजानाव थाहैनाय जोंनो खोथा नङा। जोंनि गामि एरिया जायगायावनो थानानै फरायबाबो बेबायदिनो दङ। ओंखायनो बयबो सांग्रां जा। जोबनायाव आङो बेखौनो बुंनो सानो, मैयानि जि जाथाय जालांनाय क'क्राझाराव, बेवहाय जाय मानसिया इनभल्भ दङ बेखौ बुथारमारदोंबा बिमायाथ' बुंदों मेगन गैया आखाइबो देख्रुबदोंनो। माबोरै बिदि खालामनो हायो सासे मानसि जानानै? जायखिजाया बेवहाय जाय इनभल्भ दङ बेखौहाय आयेननि गेजेरजों बिजिरनानै साजा होनांगौ। बे आंनि हास्थायनाय आरो बयबो गाव गावनि गाज्रि आखुखौ सोलायनो नाजा। मानसि मोजांनि आखु दानो नाजा बयबो। नों दाय मावदों दिनै, नोंथ' सानसे नङा सानसे हमजाखागोन, नङा होमबा? नों मारै बारग'नो? नोंजों लोगोसे नोंनि बिमा बिफायाबो दाय थांगोन, मिथिबायना? बेसेबां लासिंसिं नोंनि थाखाय। ओंखायनो बयबो मोजां आखु सोलों। बेबायदि मानसि बुथारनाय, सोरखौबा बुनाय बेखौ माब्लाबाबो साननो नाङा आरोना। लोगोजों लोगो मानो बिदि खालामनांगौ? बयबो लोगो। मोजाङै लोगो जानानै था। गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ। आरो हस्टेलाव थानानै जेबो इनफर्म गैयालासिनो सोङा हुसिया मानो बाहेरायाव ओंखारलाङो? बेथ' रुल नङा। बेबायदि खारखुमानो दानाजा। हस्टेलाव थायोबाबो मोजाङै हस्टेलनि रुलखौ सोलिनांगौ। फोरोंगिरिफ्रा मा थिनदों बेखौ मोजाङै खोनासं, मोजाङै रुलफोरखौ मोजाङै माव। बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय। बयबो सांग्रां जा।